हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय क्लास 5नि थाखो 5नि सानखान्थि एबा मेथ्सनि थाखाय चेप्टार 1 फरा सेखौ लाबोनाय जादों आरो बेयाव जोङो पार्ट 1 हिसाबै थांखांबायमोन। फरा सेनिनो बिलाइ 1, 2, 3, 4, 5 बे मोनबाखौ थांखांबाय। दानिया पार्ट 2 हिसाबै लाबोदों। बेयावहाय 6, 7, 8, 9, 10 बिलाइ बे मोनबा पेज 6, 7, 8, 9, 10 बे मोनबा बिलाइनिखौ लानाय जागोन। बेनिफ्राय 11, 12, 13, 14, 15खौ बेखौ पार्ट 3आव लाबोनाय जागोन। दानिया बेवहाय पार्ट 2आव लाबोगोन। जों दंबाय थादों 6निफ्राय जोंना 10 बिलाइसिम। दा बेखौ ओंखायनो फरायसाफ्रा बिजाबखौबो लानानै ला। बेनिफ्राय मा लिरनांगौ खोन्थानानै होनि मोनफा मोनफा। सानखान्थि नालाय गोलाव जायो, ओंखायनो मोनसे भिडिअआवनो बानायनो हाया। दानिया फैदो, गोबाव खालामाजासे नायदिनि। बिनि सिगाङाव जोङो नैबे पार्ट 1 हिसाबै लाखांबाय। जायफ्रा 1, 2, 3, 4, 5 बिलाइसिमखौ मोनाखै नोंथांमोना बेखौ थांनानै नायनो हागोन। प्लेलिस्ट दङ, थाखो 5नि क्लास 5नि भिडिअ होननाय दङ, आरो नङाबा प्लेलिस्टखौ डिसक्रिपसननि सिङाव लिंक होनाय जागोन, बेयाव थांनानै नायनानै जागोन। नायदिनि दानिया फैदो मा दं बेयावहाय। बिलाइ 6 हिसाबै बेयाव दङ जोंना मा लिरनांगौआ। नैबेहाय दङ मोनसे मा फुवारनानै लिर होननाय दङ, नैबे अनजिमा फुवारनानै लिरनाय। दा बेखौ जोङो लिरनांगोन। दा बेयाव फुवारनानै लिरनाया मोनसे बिदिन्थि होखानाय दङ, नैबेहाय दङ 999 बेखौ होनाय दङ। दा बेखौ जोङो मोनफा मोनफा लास्टथारनिफ्राय हथात मुंसे, मुंजि, मुंजौ, बाव मुंजौसिम दं नालाय मुंजौखौ लिरनानै बिनि उननिखौ 0 0 होनांगौ, लाथिख' लाथिख' दाजाब। बेनिफ्राय बिनि उनाव थांखांबाय नालाय मुंसे, मुंजि, नैबे मुंजिखौ लिरदोलाय 9, बिनि उनाव मा दङ 9 दंमोन, बेखौ लाथिख' होदो। बेनिफ्राय मुंसेखौ 9खौ हारसिं लिरदो। बेबायदि दाजाबनांगोन, लिरनांगोन आरो जेरै बाहाय होनाय दङ। दानिया बेखौ जोङो फारियै दाजाबनाय महरावबो लिरनो हायो, जेरै जायो। ओंखायनो 999 बेखौ दाजाबा मा मोनगोनलाय 9, लाथिख'जों 9जों 9, बेनिफ्राय 999 मोनफिनो। दा बेखायनो बेबायदि सिफायनाय जायो बेखौ। दा बेखौनो लानानै जोंनो नैबेखौ सिफायनो होदों, नै बे फारि फारि। बेनिफ्राय कमा होनानैबो लिरनो थिननाय जादों। कमा होनानै लिरनाया जोंना मामोन बेखौ मिथिखानांगोन। मुंसे, मुंजि, मुंजौ, रोजा। रोजानि फारियाव मोनथाम बारनानै मोनसे उजुर, बिनि फारियाव मोनसे निजुत, लाख, बिनि फारियाव मोनसे खौथि। अर्थात गिबियाव मोनथाम, बिनि उनाव मोननै बारनानै जोङो कमा थुनो नांगोन। दा बेयावहाय जोंना एसेग्राब गोलाव गैखाया, मोनबासिमल' दङ सानजिमाया। बेयाव नायबा नुगोन ओरै मोनबासिमल' दङ। दा बेखायनो बेखौबो कमा फज'ग्रोनो थिनदों नैबेयावहाय। दा कमाखौ जोङो नैबेनियाव लिरनानै फज'नांगोन, बेनिफ्राय नैबेयाव फुवारनानै लिरनांगोन। जेरै बेहाय दङ 1111 1111 से मोनब्रै गोनां। दा बेखौ ओरै आगदाथि नाहर, बेयाव थांनानै जोङो मोनफा मोनफा नायदिनि। दानिया नुनोसै ओरै बावहाय दंमोन 1 बेखौ मा लिरगोन एलायनो। कमा फज'नाया नैबेहाय दङ, रोजासिम दं नालाय मोनथाम बारनानै कमा होबाय। 1 कमा 1 बिदि लिरबाय। बेनिफ्राय फुवारनाय महराव लिरनांगौ बेलाय 1000 दाजाब 100 दाजाब 10 दाजाब 1। दा बेबायदि लिरनांगोन। आरो बेनिफ्राय बाखि 2 नाम्बारखौबो आं खोन्थानोसै। 2 नाम्बारा दङ बाहाय नै 2 4 5 0। बेयाव जोंना मुंसे, मुंजि, मुंजौ, नैबेयाव मोनसे कमा थागोन, एरायबाय होनाय दङ, नैबेयाव फज'बाय। बेनिफ्राय जोङो बेखौ लिरनांगोन मा जोंहा मा खालामनांगौमोन, मुंजि, मुंजौ, रोजा बेसेबांसिम दङ बेखौ लानांगोन। जेरै बेहाय दङ 2, बेखौ लिरबाय। बिनि उनाव मोनथाम सानजिमा दङ, लाथिख' लाथिख' दाजाब 4खौ लिरदोलाय। 4नि उनाव मोननै सानजिमा दङ, लाथिख' लाथिख' दाजाब 5 लाथिख' दाजाब मुंसे एबा मुंसेनि बिसानाव जोंना मा दङ लाथिख', ओंखायनो बे लाथिख'खौबो लिरफानांगोन। दा बेखौ नोंथांमोना नायदो, बेनिफ्राय स्क्रिनशट लादो। बेनिफ्राय खेबसेनो बेनिफ्राय एखेयानोखा नैबेखौ लिरजोबदो। बेखौ खेबसेनो स्क्रिनशट खालामनानै लिरदो। बुजिबायबा, बुजियाखैबा एसे बोनानै नायफिन मारै लिरदों, होमबा नुगोन। दा बेयाव मोनसे खोथा, जोङो नैबेहाय लाथिख' थायोबाबो दहाय आं होननाय बायदि नैबेयाव नै 2 4 5 0 मुंसेयाव नैबे लाथिख' दंबाबो बेखौ दाजाब लाथिख'खौ लिरहैथारनांगोन। जेरै आं नैबेयावहाय लिरदों, नै बे जेरै नैबेयाव लिरदों बेबायदि लिरथारनांगोन आरो नैबेयाव लिरनाय बायदि। दा बेखौ गिदिर खालामना होबाय, स्क्रिनशट लादो, लिरदो। अब्ला बियो जोंना कमप्लिट नैबेनि जाहैजोब्बाय। बेनि फिननाया बेनो जोब गासिबो नैबेसिम। बेखौ नायदो, स्क्रिनशट खालामनानै लिरना लाबानो जाबाय आरो। दानिया बे बिलाइयावनो जोंना दंबावो नैबाहाय मा गाहायाव अनजिमानि फुवारनाय महर, ओमफ्राय अनजिमा होननाय दंमोन नैबेयावहाय। बेखौ गावबा गावसो गोसो जानानै
अनजिमा दिहुननानै बेबायदिनो फुवारनानै लिरनो सोलों होननायसो जादों। ओंखायनो नोंसोरो बेखौ लिरदो आरो सोलोंबा सोलोंदो आरो। दा बे दानिया पेज बारलांसै बिलाइ स्नियाव नायसै लानानै बिलाइ स्नियाव जोंना गोबां दङ। सुंथाब महराव लिरफिननाय, हांखोजों अनजिमाजों लिरनाय, हांखोजों लिरनाय आरो गेदेर उन्दै दिन्थिनाय बिदि दंजोबो। बेखौ फारि फारि नायनोसै दानिया। फार्स्टआव दङ सुंथाब महराव लिरनाय। सुंथाब महराव लिरनाया जोंना मा दङ नै बेखौ जोङो गोलावै फज'नांगोन। नैबेयाव दं आं जेरै फज'दों बिदि फज'नांगोन। 800 दङ गोजौआव 800 लिर। बेनि उनाव दङ 80 लिर। ओरैजाय मुंसेनिफ्राय फज'लां, मुंसेनिफ्राय ओरै जोंनि आगदाथिंनिफ्राय। बेनिफ्राय 9 दङ, 9आ मुंसे दाजाबदो। होमबा 0 0 9 9 8जों 0जों 8 8जों रावबो गैया 8 889 जाबाय। होमबा जोंना मा जागोन नैबेयावहाय नैबे 889 आं जेरै दाजाबना दिन्थिदों बेखौ बाहाय फज'नांगोन 889 बेबायदि। एखेयानो जोब बेबो। खनसे आं खिन्थाना होबावनोसै मोनसेबाव। गासिखौबो खोन्थाजोबना आङो फारि फारि गोबाव लागोन। आं एबाराव खोन्थानो नागिरदों नैबेखौ जोबथारनायखौ। जोबथारनायाव जोंना मा दं 3 लाथिख' मोनब्रै मुंसे मुंजि मुंजौ मोनब्रै लिरनाय दङ। मुंसे मुंजि मुंजौ रोजा 30,000। बेनिफ्राय लाथिख' थरसेल' दङ। बेबादिखौ जों मुंसेयावल' दलद होनानै दोन आरो थरसेल' दंबावो मोनसे आरो थरसेल' होनानै दोन। बेनिफ्राय 60 लाथिख' 6 बेनिफ्राय दङ जोंना स्नि बिदि होनानै दाजाबनानै मा मोनगोन जोङो बेखौ लिरनानै होदो। जेरै लाथिख' लाथिख' थांबाय स्नियानो जाखागोन बेवहाय सिगाङाव। दाना ओरैजाय लाथिख'जों सिदा सोर दङ 6आनो जागोन बेवहाय। दाना बिनि लाथिख'नि सिदा रावबो गैया लाथिख'आनो। लाथिख'नि सिदा रावबो गैया लाथिख'आनो। 3नि सिदा रावबो गैया 3आनो जागोन। होमबा 30,067 जागोन आरो। दा बेखौ आन्दायनांगौ गैया। दा लिरखायाव जेरै दं बिदि नैलाय आं होखाना दंखायो नै बेलाय बेनो। आरो बेखौनो दाजाबनायखौ नैबाव होखादों नै बेखौबो नायफिननो हागोन। बेनिफ्राय नैबे D नाम्बार, C नाम्बार, B नाम्बार, A नाम्बार फारि फारि दंखायो। बेखौ नोंसोरो नै स्क्रिनशट लादोलाय लिरदोलाय आरो गोबाव खालामनांला स्क्रिनशट खालामना लिरदो। बुजिनो हाबाय ना होमबा? मोननै खिथाबाय नालाय बुजिखागोन। बेनिफ्राय बारसै नै अनजिमाखौ हांखोजों हांखो नों लिरखानायखौ अनजिमाजों लिरफिननांगौ। हांखोजों लिरखानाय दङ नै बेखौ अनजिमाजों फज'नांगौ। बेयाव मा होनदों बेखौ नायनांगौ। मारै लिरगोन? बेहाय मा होनदों नै 90,000 मुंसे मुंजि मुंजौ रोजा। रोजायानो मानो 90 इलाय 90,000 जाबाय। बेनिफ्राय मा दं 805 मुंसे मुंजि मुंजौ। मुंजौआव सोर थागोन 8 इलाय 800। ओमफ्राय मा होनदों मोनसेया नै 5 बाया मुंसे होनदों इलाय दाजाबदो मा जागोन 5 लाथिख'जों सिदा लाथिख' लाथिख' आरो 8 8 लाथिख' बेनिफ्राय 9 बा 9 लाथिख' 8 लाथिख' 5 बेबायदि जागोन। इलाय 9 लाथिख' 8 लाथिख' 5 जागोन। नैलाय आं खिन्थाखानाय दं दाजाबनायखौ आं नैबाव होदों। बेखौनो नैबाव फज'नांगोन मा 9,805 सरि दहायना 90,000 होनफ्रांदों 9,805। बेनि थाखाय निमाहा बिबाय खनसे खिन्थाफिनसै। मा होनदों 9,000 मुंसे मुंजि मुंजौ रोजा इलाय मुंसे मुंजि मुंजौ रोजा 9,800 होनदों। मुंसे मुंजि मुंजौआव 8 5 मुंसेयाव 5 दा 5 जाबाय नै। होमबा लाथिख' लाथिख' 5 5 लाथिख'जों लाथिख' लाथिख'। बेनिफ्राय लाथिख' आरो 8 8 9आ फैबाय 9 इलाय 9,805 9 8 लाथिख' 5 बेखौ आं नैबाव होखादों नै। दानिया नायफिनदो खेबसे नै बेखौ होफिनखादों बेखौ लांनानै बाहाय फज'बानो जाबाय 9 8 लाथिख' 5 बेखौ बाहाय फज'नांगोन। दा खेबसे मोनसे खिन्थाबावनोसै अबेबा मोनसेखौ। बेनिफ्राय नैबे लिरखानायखौ नायनानै लिरबानो जागोन आरो। 10,002 नैखौ आं खिन्थानोसै। 10,002 मुंसे मुंजि मुंजौ रोजा। रोजायानो मानो 10 इलाय 10,000 जाबाय। 10,000 बेनिफ्राय आरो जेबो गैला नैल'नो नैया मुंसे इलाय दाजाबदो 2जों लाथिख'जों 2 लाथिख'आ फैबाय लाथिख'आ फैबाय लाथिख'आ फैबाय 1 मा जाखो 10,002 1 लाथिख' लाथिख' 3 2 इलाय बेखौ नैबावबो खालामखादों नै इलाय नैबे एन्सार लिरबाय बेखौ बाहाय लिरफैदोलाय। दानिया माखासे बिआ बि नैबे नायदो सिआ सि डिआ डि बेखौ नायनानै लिरदो स्क्रिनशट खालामदो लिरदो आरो फारि फारि। बिमाफोर नायदोंबा खोन्थाना हो, बिमाफोरनाव बुजियाखैबा खोन्थाना हो मबाइलखौ बुजिगोन बिसोर खोन्थाबानो। बेनिफ्राय नायदो हांखोजों लिरनाय उल्था अनजिमाजों थाखानायखौ हांखोजों लिरनांगौ। बेखौथ' फरायनांगोन नैबेखौ फरायनांगोन मा लिरदों साननांगोन जोङो मुंसे मुंजि 1 5 9 लाथिख' 7 मुंसे मुंजि मुंजौ रोजा। रोजाया मोननै थायो
दहायनो खिन्थाखादों आरो बेखौ उननि पेज 12, 13, 14 गंसे मुंजि साननाय फोरोंनाय दङ बेखौ उनाव मोनगोन। दालाय 15 जाबाय कमानि उनाव मा थायो सिगाङाव मा थायो बे मोननैखौ ज' होन होमबा 15 जाबाय 15 मा रोजा 15,000 ओमफ्राय दानिया नैबेया मुंजौआव 9 दङ 900 लाथिख' थाबायखौ बुंनाङा मुंसेयाव मा दङ स्नि 15,900 स्नि दा बेखौ नैबाव लिरना होबाय आं नैलाय 15,900 स्नि बेखौ लिरफैबानो जाबाय नैबेवहाय बिजाबाव नायनानै। बेनिफ्राय एखेयानो बि नाम्बाराबो नै 29नि उनाव कमा दंबाथाय 29,000 लाथिख' लाथिख' 8 होमबा मा जागोन 29,008 जागोन बे बि नाम्बार। सियाबो बिदिनो 61,500 लिरखादों नै डियाबो नै 70,991 बेनिफ्राय इयाबो दङ नै 92,990 बेखौबो स्क्रिनशट खालामनानै लिरनानै लाबानो जाबाय खेबसेनो स्क्रिनशट खालामदो लिरदो। बेनिफ्राय बे बिलाइयावनो दंबावो जोंना 9, 10 बिलाइयावनो गाहायथाराव दुइसिननिफ्राय देरसिन साजायनाय नैबेयो देरसिननिफ्राय दुइसिन साजायनाय बेखौ मारै लिरनांगौ आं खिन्थानोसै। गिबियाव अनजिमाखौ फारि फारि नायनानै ला बेनिफ्राय फारि फारि फज'हरनाय। गिबियाव मा दङ सिगांनिफ्राय लिरनोसै हमना ला 9, 6 लाथिख' बेनि उनाव मा दङ 6, 9 लाथिख' बेनि उनाव मा दङ 7, 3, 2 बेनि उनाव मा दङ नै 7, 2, 3 दा बेयाव फार्स्टआव मा नायनांगौ नैबेथिं जोबथारनाय जिंथिंजाय मोनथाम सानजिमा दं नालाय मुंसे मुंजि मुंजौनिखौ नाय सोर दुइसिनखौसो लिरग्रोनोसो होनदों नालाय सोर दुइसिन नायनोबा नुबाय मा दुइसिना जोंना मा बेयावहाय सोर दुइसिन दङ दुइसिननिफ्राय देरसिन नालाय नै बे मोननैया 7 बे 9 नैबे 6 बे 6खौ लिरग्रोनांगोन नैबेयाव गोरोन्थि जादों नैबेयाव 6 लिरग्रोनांगोन नैबे 6 नैबेखौ लिरग्रोनांगोन दे सरि बेखौ लिरग्रोदो 6, 9 लाथिख' बे फार्स्ट जागोन। बेनिफ्राय नायदो 9आथ' देरसिनखाथार थानाय नङा ओमफ्राय मा फैगोन नैबे 7 मोननैया 7 मोननैनि 7आव एखे नालाय नैबे मोनसेखौ नायदोलाय बे मोनसेखौ नायबा मा नुगोन नैबे 2 नैबेया 3 होमबा 2 गोनाङा जागोन। बेनि उनाव मा जागोन होमबा 7, 2, 3 बे जागोन। बेनिफ्राय मा जागोन होमब्ला नैबे 7 थाबाय 7, 3, 2 बे फैगोन आरो बेनिफ्राय जोबनायाव नै 9 गोनाङा 9, 6 लाथिख' बे जागोन। होमबा नैबे 1 नाम्बारनि थाखाय एन्सारा मा जागोन फार्स्टआव माखौ लिरगोन 6, 9 लाथिख' ओमफ्राय 7, 2, 5 बेनिफ्राय 7, 3, 2 बेनिफ्राय 9, 6 लाथिख' बेखौ लिरगोन। दा क्लियार दा नैबे लिरनाया गोरोन्थि जादों मोनसे थालांदों आंना नैबे 6, 9 लाथिख'आ फार्स्टआव थानांगौ बेखौ 6, 9 लाथिख'खौ लिरदो ओमफ्राय 7, 2, 3 7, 3, 2 9, 6 लाथिख' बेखौ लिरबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नेक्स्ट 2 नाम्बारखौ नायनोसै दाना 2 नाम्बाराव मा होनदों नैखौबो लिरनानै लादो होमबा बुजिगोन नाय बे बाराव नायनोसै जोङो 2, 8, 2, 3 बेनिफ्राय मोनसेया 2, 8, 3, 2 मोनसेया मा नुदों 3, 2, 8, 2 बेनिफ्राय मोनसेया मा मोनदों 3, 2, 2, 8 होमबा मा नुदों 3 आरो 2ल' दङ नैबेयाव जिंथारजों रोजायाव होमबा 2खौ नायदो 2 ओमफ्राय मुंजौआव 8 दाइनानो ओमफ्राय नैबे मुंजियाव 2 दङ नैबेना 2 होमबा बेनो फार्स्ट लिरगोन 2, 8, 2, 3 2, 8, 2, 3 लिरबाय नैबेलाय फार्स्टआव बेनिफ्राय सेकेन्डआव मा फैगोन होनबा 2निया बे मोनसेयाखौसो 2, 8, 3, 2 बिलाय लिरबाय। बेनिफ्राय नायदो एबाराव 3नि बेबो 3 बेबो 3 बेबो 2 बेबो 2 दाना नैबेहा 8 नैबेहा 2 होमबा नैबे 2खौ लिरनांगोन 2 गोनांखौ लिरनांगोन होनबा 3, 2, 2, 8 बेखौ लिरबाय। बेनिफ्राय मोनसेया लास्टआव मा थाबाय 3, 2, 8, 2 बे 3, 2, 8, 2 थाबाय आरो मोनसेल' गोरोन्थि जादों बेवहाय जोंहा नैबे मोनसेया 6, 9, 0खौ फार्स्टनियाव 6, 9, 0खौ लिरग्रोनांगोन बेनिफ्राय 7, 2, 3 7, 3, 2 9, 6 लाथिख' खनसे खिथाबावबाय आङो दा बे ओमफ्राय बाखिया एखेयानो जाजोबदों बेखौबो स्क्रिनशट खालामदो लिरनानै लादो स्क्रिनशट खालामनानै लिरदो बबेनि एन्सारमोन नैबेनि एन्सार जोब नैबेनि बेखौ लिरनानै लाबानो नुबाय आरो। दानिया नायसै बिलाइ 9आव मा दं बिलाइ 9आव दङ बिलाइ 8 बिलाइ 7 बिलाइ 8 बिलाइ 8 जानांगौ 9 नङा 8आनो थिगैनो दङ। बिलाइ 8आव नायदो दानिया उल्था देरसिननिफ्राय दुइसिन बेखौबो साजायनाया एखे लिरनानै लानांगौआ सिगांनि बायदि एखे नैबेनिफ्राय लिरनानै लादो उल्था लाबानो जाबाय मारै लानांगोन नायदो बाव दङ फार्स्टआव 5, 2, 3, 6
बेनिफ्राय मा दङ 2 3 6 5 बेनिफ्राय दङ 6 3 2 5 बेनिफ्राय दङ 3 6 5 2 बेखौ दाना ओरै मुंसेखौ नायदो माखौ बाव मोनब्रै सानजिमा दङ होमबा रोजानिखौ नायदो रोजानियाव नुबाय मा देरसिनानै 6 होमबा बेखौनो फार्स्ट लिरनांगोन 6 3 2 5 बेखौ लिरग्रोनांगोन 6 3 2 5खौ फार्स्ट लिरबाय बे सिगां लिरजागोन बेनिफ्राय सेकेन्डआव मा दङ नै 5 दङ होमबा बे 5 2 6 बेखौ सेकेन्ड टाइमाव लिरनांगोन बेनि उनाव मा जाबाय नै 3 दङ नै बाहाय 3 होमबा 3 गोनांखौ लिरनांगोन आरो बे 3 गोनांखौ लिरनांगोन 3 6 5 2 आरो बेनि लास्टआव फिसासिना उनाव थागोन दहाय बादियानो एखे खालि उल्थाल' लिरनांगौ बेखायनो बेयावबो नायदोलाय 6 3 2 5 5 2 3 6 3 6 5 2 2 3 6 5 बिदि लिरबाय आं बेबायदि ओरैजाय गोजौ फारि बानायनानै लिरनानै जाय देरसिन बेखौ आगसिनिफ्राय हथात रोजा थानाय मुंजौ थानायखौ नायनानै बासिनानै लांबाय थाबानो जागोन आरो बेखौ होबाय होमबा दा बेखिनि नैबेखिनि मोनब्रै डिसिमा नैबेखिनियानो बेखौ स्क्रिनशट खालामदो नायनानै लिरदो आरो बुजिबायबाथ' हारसिं लिरनो हाबाय बुजायनायाव बेनिफ्राय नायदो अनजिमानि मा होनना होनांगौ दाना कमा मोनफा सानजिमा होनाय दङ अनजिमा नङा बे सानजिमा होनाय दङ बेखौ अनजिमा बानायनांगौ देरसिन आरो दुइसिन दा बेखौबो नायबानो नुखाबाय बाहाय मा दङ नैबे फार्स्टखौ नाय 2 2 5 7 र' मोजां लिरनि मा दङ नाय नैबे फार्स्टआव 2 5 7 3 1 दङ मा लिरनो थिनदों सरि जोंनो मा लिरनो थिनदोंमोन बेयावहाय जोंखौ अनजिमा बानायनो थिनदों आरो बे अनजिमाया दुइसिन मोनसे देरसिन मोनसे बानायनांगौ दुइसिन मोनसे देरसिन मोनसे नैबेयो जेरैजाय आं मा खिथादोंमोन नैबेयाव मा दं होनदोंमोन 2 दङ 5 दं 7 3 1 होमबा जोंना मा दुइसिन अनजिमा बानायनांगौबा जाय फिसासिन बेखौ लिरग्रोनांगौ इलाय 1 दङ होमबा 1 लिरदो बेनिफ्राय मा दङ 2 दङ 2 लिरदो बेनिफ्राय देरसिन 3 दङ बेनिफ्राय देरसिन 5 दङ बेनिफ्राय देरसिन 7 दङ बे जाहैबाय दुइसिन अनजिमा इलायबाव लिरबाय नै बेनिफ्राय देरसिन लिरोबा उल्था लिरफिननांगोन ओरैजाय दुइसिन जाखानायखौ उल्था लिरबानो जाबाय होमबा जोंना देरसिन उल्था लिरबा मा जागोन बे 7 फैगोन 7 5 3 2 1 बे उल्था खारफिनजोब्बाय होमबा बे अनजिमायानो देरसिन जालायबाय नै बाहाय जालायबाय मोनसे थिग बिदिनो नैबेखौ नायदो नैबाव दङ बि नाम्बाराव सानजिमाफ्रा दङ 6 0 7 2 4 होमबा फिसासिन अनजिमा बानायनांगौबा नैबेवहाय बानायनांगौबा जोंना मा लिरनांगोन लाथिख'आ फिसासिन लाथिख'खौ लिरग्रोनांगोन बेनिफ्राय 2आ बिनिफ्राय एसे देरसिन 2 बेनिफ्राय 4आ एसे देरसिन 4 बेनिफ्राय एसे देरसिना 6 बेनिफ्राय देरसिनथारा 7 होमबा बेनो दुइसिन अनजिमा जाबाय नैबाव लिरदो आरो देरसिन अनजिमा लिरनोबा बेनिफ्राय उल्था लिरबानो जाबाय जेरै 7खौ सिगां लिरदो 6 4 2 लाथिख' होमबा देरसिन जालायबाय नैबाव लिरदोलाय दा बेखौ नायनानै लिरदो नैबेखिनि ओरैजाय देलाय बेखौ स्क्रिनशट खालामदो लिरदोलाय नैबेनि फिननाया नैबेखिनिया बेनि फिननाय सोंनाया नैबेखिनि बेखौ नायनानै लिरनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव होनाय अनजिमाफोरनि थावनिनि नाम लिरनो थिनदों ना थावनिनि नामा मा आन्डारलाइन होनाय दं गाहायाव सिन होनाय दङ नैबेयाव 4आव गाहायाव सिन होनाय दङ होमबा 4आ मा सानबानो नुगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा बिदि सानलांबानो जाबाय होमबा मा दङ 1 4 6 5 1 बेयाव मुंसे मुंजि मुंजौ रोजा होमबा 4आव ओरै गाहायाव सिन दं नालाय 4आ रोजायाव दङ बेखायनो मा जाबाय 4नि थावनि आरो माना बेवहाय मा जागोन रोजा बेखायनो नैबाव लिरनाय जादों नालाय रोजा एन्सारा बिनिया रोजा बेनिफ्राय मा जागोन एखे रोखोमैनो नायदो नैबेयाव मा दं लाथिख'आव दङ लाथिख'आ मायाव दङ साननानै नायदो होमबा मायाव दं बेबो रोजायानो जागोन नै रोजा बेनिफ्राय मा दङ 9 मायाव दङ ना उजुराव जागोन नैबेनियाव 8आव डि नाम्बाराव 9आव दङ 9आबो उजुराव दङ बेनिफ्राय इयाव दङ 2आव दङ 2आ मुंजौआव दङ नायदो बेनिफ्राय एफआ 2 एबा 2आव दङ फार्स्टआवनो दङ होमबा मुंसेयावनो दं मुंसे जागोन बेनिया दा मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर लाख निजुर खौथि बे साननायखौ बेयाव होनाय जादों बेखौ नायनानै लिरनो हागोन आरो कमप्लिट नायै लिरनो लुबैदोंबा बेखौ ओरैजाय नैबेयो नैबेनि फिननाय नायनानै लिरदो आरो स्क्रिनशट खालामदो लिरदो
बेनिफ्राय 9 नाम्बार बिलाइ 9 नाम्बार बिलाइयाव एसे आलदा नायदो 9 नाम्बार बिलाइ 9 बिलाइयाव नाय 9 बिलाइयाव दाना देरसिन दुइसिन आरो समानखौ बासिनांगौ नै दानिया नैबाव आं खोन्थाखादों नै मोनसेया ओरै मोनसेया ओरै मोनसेया समान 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 समानबा समान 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 समानबा मा ओरै 4 बा ओरै 4 समान समान जानांगोन नैबावहाय जेरै होदों ओमफ्राय दाना नैरिया जाहैबाय मा नैथिं गुवारथिं गिदिर ओरैजाय फिसा थानांगोन गोफारथिं फिसा आरो जुदि बियो ओरै उल्थाबा नैरि उल्थाबा ओरै गुवारथिं गिदिर ओरैजाय गोफारथिं फिसा थानांगोन अर्थात खोन्थाफिननि नैबे अनजिमाया गिदिर नैबे अनजिमाया फिसाबा बेखौ ओरै गुवार होनांगोन आरो नैबे अनजिमाया फिसा नैबे अनजिमाया गिदिर होनबा बेखौ ओरै होनांगोन आरो बेबो समान समानबा गेजेराव समान समान होनांगोन बेबायदि दिन्थिनाय जायो बेखौ नैबाव खोन्थाखादों नैबाव बिदिन्थि होनानै होमबा हमनानै ला नैबाव 9 जायोबा नैबाव 4 थायोबा मा जागोन 9 थिं ओरै गुवार जागोन आरो बिनिफ्राय नैबाव 4 खोन्थाफिननि नैबाव 4 नैबावहाय 6 थायोबा देवआ देरसिन नालाय ओरै जागोन आरो बिनिफ्राय मा जालायगोन नैबाव 4 बावबो 4 थायोबा गेजेराव समान समान जागोन दानिया नायसै अनजिमाखौ नायदो नैबावहाय मा नुगोन फारि फारि दहाय बायदि साजायनाय नायबा नुगोन ए नाम्बाराव मा जागोन होमबा बेयाव ओरै जागोन आरो नैबावहाय बि नाम्बाराव नायदो बि नाम्बारा नैबेलाय बाव ओरै जागोन बेनिफ्राय सि नाम्बाराव नायदो सियावबो ओरै देरसिन नालाय डि आवबो ओरै इ आव ओरै नायो एफआव ओरै ओमफ्राय जि आल' समान समान दङ नैबाव जि आल' मोनसेल' समान समान अनजिमा ओमफ्राय ओइस आव ओरै जागोन दा होमबा नुबाय नैबेनि सोंनाया फिननाया नैबे बेखौ नायै लिरबानो जाबाय आरो स्क्रिनशट खालामदो नङाबा नायै लिरदो बेनिफ्राय नैबे मोनसे सोंनाय नैबे मोनसे सोंनायखौनो आन्दायगोन बयबो हाया हारसिं हानाय नङा बाहाय खोन्थादों नैबाहाय आं सोर होननानै सोंदोंमोन मा आं मोनबा बिसान थानाय अनजिमानो मोनसे अनजिमा जानांगौ जेराव मोनबा सानजिमा अर्थात मोनबाबा मा थाहैनांगोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुर नै अजुरसिम थाहैनांगोन जायखिजाया अनजिमा आं बाहाय लिरदों 6 3 4 2 1 बेसिम मोनबा थानाय नों जायखिजाया अनजिमा लिरनो हागोन 1 3 4 बा 1खौनो गोजाबो लिरनो हागोन जेबो नङा बे मोनसे अनजिमा जाबाय बे मोनसे होमबा मा जाबाय 1 नाम्बारनि एन्सारा नैबे मायाव फज'नांगौ नैबे गाहायाव दङ फज'नांगौआ गाहायथाराव दङ दानिया नायसै मा होनबावदों 2 नाम्बाराव नाय 2 नाम्बाराव मा होनदों नाय आं मोनथाम बिसान थानाय बयनिख्रुइबो देरसिन अनजिमानि थि आगोलाव थायो मोनथाम बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मानो बिलाइ 9 9 मोनथाम बेनि एसे आगोलाव थायो होनदोंबा मा थागोन नैबेलाय 9 एन्सारा ओंखायनो 9 बिलाइ 9 फिननाय लिरबाय आङो 9 नैबे 9 होमबा 2 नाम्बार नैबाहाय 9 होनांगोन बाहाय 9 दानिया मोनसेयाव नायदो आंनि अजुदनि थावनियाव थानाय बिसाना मुंजि आरो मुंसे थावनियाव थानाय बिसान मोननैनि फाराग होनदों अर्थात नैबाहाय मा होदों आङो मुंजिया 6 मुंसेया 8 आंसो फज'दों बेखौ जायखिजाया गुबुन अनजिमाबो जानो हागौ बुजिनानै लाबानो जाबाय नैबे खथायाव थानाय अनजिमाया मा जानांगोन नैबे मोननैनि दाजाबनानै बा दानख'नानै मोननाय अनजिमा जानांगोन होनदों अर्थात आङो मुंसेयाव 6 मुंजियाव 8 होदों 8 निफ्राय 6 दानख'योबा मा जायो 2 जायो ओंखायनो फाराग नालाय दानख'नांगोन होमबा मुंसे आरो मुंजिनि फारागा मा जाबाय 2 आरो बे 2आ मायाव थानांगोन उजुदाव थाहैनांगोन ओंखायनो 2खौ सिगाङाव होबाय आं उजुदनि जायगायाव हैलाय 2 ओंखायनो आंना मा जाबाय अनजिमाया बेयावहाय आं दिहुननाया 2 1 3 8 6 दा बेखौ नैबावहाय लिरनांगोन आरो दा बे आलदाबो जानो हागौ जुदि नोङो मुंसेनियाव 2 आरो मुंजियाव 4 होयो होमबाबो बियो मा जागोन ओंखारगोन 2 ओंखारगोन 4 दानख' 2 ओंखारगोन 4 निफ्राय 2 दानख'बा होमबाबो जागोन बेयावहाय आरो नङाबा बाहाय 9 बाहाय 7 होबाबो जागोन 2 ओंखारगोन ना नङाबा बाहाय 6 बाहाय 3 होयोबा दानख'योबा मुंसेयाव 3 मुंजियाव 6 होयोबा 3आ दानख'नानै मोनगोन बे 3 दानख'नानै मोनखौ उजुदाव फज'बानो जाबाय आरो बुजियाखैब्ला बिदिनो लिरबानो जाबाय आं जेखौ लिरदों बेनिफ्राय नोंनि थाखोआव जाबाय आंनि रोजानि थावनियाव थानाय बिसान नोंनि थाखोआ जाबाय होननानै नोंखौ आन्दायहोदों नोंनि थाखोआ जाबाय आंनि रोजानि थावनियाव थानाय बिसाननो रोजानि थावनियाव थानाय बिसान जायखिजाया मोनसे अनजिमा लिर 2 मुंसे 4 मुंजि 3आ मुंजौ
दाना नैबे रोजानि थावनियाव मा थानांगोननो नोंनि थाखो होनदों। नोंनि थाखो माने मा, जोङो मा थाखोआव फरायो? बे जाहैबाय नोङो थाखो बायाव फरायो। ओंखायनो मा जागोन, बे खथायाव 5 जिरायगोन। आन्दायहोनाय सोंनाय, आन्दायहोनानैसो सोंदों बेखौ। नोंनि थाखोआ 5 नालाय बाहाय 5 जागोन। होमबा बाहाय रोजानि थावनियाव 5 थानाय जायखिजाया अनजिमा लिरबानो जाबाय। आङो बाहाय मा लिरदों, 5-6-2-0 लिरदों। बेयाव नोङो बाहाय सिगाङाव 5 होनानै उननि मोनथामखौ सोलायनोबो हागौ, जायखिजाया मोनसे। नाथाय सिगाङाव रोजानि थावनियाव 5 थाथारनांगोन। नोंनि थाखोआ 5 नालाय बे 5, ओंखायनो मा जागोन, 5 जागोन। दानिया नायसै गाहायाव नै सोंनाय दङ। नोंनि मोजाङै साननानै लांदां जायगाखौ सुफुं होनदों। नै बेवहाय नाय, बेयाव मा लिरदों, ए नाम्बाराव 9-5-0-7-2। बेयाव 9नि थावनियारिया मा होनदों होनबा मुंसे, मुजि, मुजौ, रोजा, उजुद। 9आ उजुदाव दङ, बेखायनो 9नि थावनियारिया माना उजुद। नैबे लांदां जायगायाव उजुद लिरनांगोन। देलाय आं लिरना होखादों नैबे उजुद, बेखौ नैबेयाव लिरनांगोन, नैबे लांदां जायगायाव से नाम्बाराव। ए नाम्बाराव बियाव मा होनदों, मोनब्रै बिसान थानाय बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाया लांदां आरो बयनिख्रुइ देरसिन अनजिमाया जाबाय लांदां होनदों। बेखौ हागोन। बयनिख्रुइबो दुइसिन मोनब्रै बिसान थानाय होनदों होनबा 0-0-0-1 मुंसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै बिसान थानाया बे फिसासिन। देरसिना मा जागोन, 9-9-4 लिरनांगोन। 9-9-4, 9-9-4यानो देरसिन आरो फिसासिना 0-0-0-1। 1000 मोनसेया 9999। होमबा नै जों आं लिरना होखादों नैबे मोननै, बेखौ लिरबानो जाबाय। दुइसिन अनजिमाया 1000, होमबा नैबाव 1000 आरो 999 देरसिन मोनब्रै, होमबा नैबाव 999 लिरनांगोन। बि नाम्बारना। दानिया नेक्स्ट पेजाव बारलांसै। बेनिनो आद्रा दं बे बिलाइयाव, एखेयानो। बेयाव सोंदोंलाय नै, मोनब्रै बिसान थानाय दुइसिनथार अनजिमानि सिगांनि अनजिमाया मा होनदों? मोनब्रै बिसान थानाय दुइसिनथार अनजिमाया मामोन? 1000मोन। मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै थाबाय, मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै। बेनिनो सिगांनि अनजिमानो, सिगांनि अनजिमा होनबा दानख'नांगोन 1, उननि अनजिमा होनबा दाजाबनांगोन 1। बाव सिगांनि होनदों नालाय 1 दानख'दो। 1 दानख'बा मा जागोन, ओरै दाहार हरै हरलायलायनानै 10 निफ्राय 1 थांबा 9 आरो नैबाव 9 थालांबाय, बेयावबो 9 थालांबाय। बे 1आथ' हरनानै दाहार हरनानै गैला, होमबा मा जाखो, 999। 99 जाबाय। आं दानख'नायखौबो होखादों नै, आरो अनजिमाखौबो होदों नै, आरो बेनो जागोन बाहाय 999 फिननाया, सि नाम्बारा। आरो दाना डिया नाय, डियाथ' मा जादों, लांदांजों 0 दाजाबनानै 4-5-6-3 मोनदों। नैबावबो होखादों आङो, नै बावबो होखादों, जेरै दं नायनानै लिरबाबो जागोन। मा होनो, 4-5-6-3 जों मा दाजाबफादों, 0 दाजाबफादोंनो। 0 दाजाबबा मा जागोन, बेनो मोनफिनगोन 3-6-5-4। ओंखायनो बेनि बे जाफिनगोन। मा जागोन होनबा नैबेना लांदां जायगाना बे अनजिमायानो जागोन नैबेनो 4-5-6 बेजों 0 दाजाबबानो बेखौनो मोनफिनबाय। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे दानख'नाय। दा दानख'नानै दानख' गासै थायोबा दानख' जाग्राजों दानख' गासैजों दाजाबनांगौ। होमबा बाहाय 9000जों 1000जों दाजाब होनबानो मा मोनगोन, 9000 ओमफ्राय 1000 दाजाबदो मा मोनगोन, 0-0-0-9 आरो 1 दाजाबबा 10000। 10000 जागोन बेना। माना नैबेना इ नाम्बारना। देलाय दानख'नायनि होखादों आङो, बेखौ नायै नायै लिरबानो जाबाय आरो। एफ नाम्बारखौ नायदो। एफ नाम्बारा मा होनदों नाय, एफ नाम्बारा मोनब्रै बिसान थानाय बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाजों लोगोसे, मोनब्रै बिसान थानाय बयनिख्रुइबो देरसिन अनजिमा, बेजों लोगोसे 1 दाजाबब्ला लांदां सानजिमा थानाय मोनोनो। 1 दाजाबदो, 1 दाजाबबा मा मोनगोन, 0-0-0 दाबाय थागोन, 0-1 10000 जागोन। 10000 जानाय लोगो लोगो मोनबेसे थाखो सानजिमाया, मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा। मा मोनबा सानजिमा थानाय जायो, होमबा नैबाव 5 जागोन आरो। मायाव, नैबे लांदां जायगायाव 5 जिरायगोन, मोनबा। देलाय लिरखाबाय। बेखौनो लिरबानो जाबाय नायनानै। जुदि बुजियाखैबा खनसे खोनासंफिन। होमबा नैबे सि, नैबे डिनि, नैबे इ, नैबे एफ एन्सार। दाना नैबे बेखौथ' गोरलैसो बियो, नाय नुगोन। गेजेराव होनदों 1-2-10 1210 अनजिमा मोननांगौ होनदों। नैबे मोननै सिफायनानै दाजाबबाय। बेनिफ्राय जायखिजाया मोनसे अनजिमा दानख'नानै नाय, 500 500 दानख'नानै मा आद्रा थायो बेखौ लिरबानो जाबाय। बेखायनो मा लिरबाय आङो, नैबाव लिरबाय 500 आरो 710 दाजाबोबा 1210खौनो मोनखागोन। मोननैयाथ' होखानाय दङ, नैबेजों बेजों होखानाय दङ, नै बेयाव नैबे मोनसे मोनबाय। आरो बेयावबो जायखिजाया गोसो जानानै अनजिमा मोनसे लिर, दानख'
जाय 1220नि खमसिन अनजिमा जायो बेखौल' दानख'दो। आद्रा थानाया जा गोलैयो बेखौ फारसेथिं लिरदो, फारसेथिं बेखौ लिरदो। आं जेरै जाय 450 दानख'बाय 760 आग्लायबाय नैलाय बिदि लिरबाय। दा बेनो बुजिबाय। जायफ्रा बुजियाखै नोंथांमोनहा बेखौ नायनानै खेबसेनो लिरबानो जाबाय आरो। बेनिफ्राय आरोबाव लास्टआव मोनसे दङ नै 10 नम्बर बिलाइयाव। बेबो जायखिजाया अनजिमा लिरनांगोन, दाजाबगासेयाल' 9 जानांगोन। दाजाबगासेयाल' 9 जानांगोन। नाथाय नैबे गेजेरना से थाथारनांगोन, मोनसे बेवहाय से होखानाय दङ नै बेलाय। होमबा मा जाबाय, आं जेरै लिरदों बेखौ नायनानै लिरबानो जाबाय। बेखौ मा मोनफा मोनफा खमायलांबानो जाबाय। बाहाय 2 होबाय नालाय 9 जाहैनांगौ, होमबा बाहाय से होबाय 3 जाबाय। ओमफ्राय बेवहायथ' होबाय 6 आरो 3 9 जालायबाय। बेवहाय 3 होबाय, बेयाव से दंखायो 4 जाबाय, 4 आरो 5 दाजाबबाय 9 जालायबाय बिदि। बेखौबो स्क्रिनशट खालामनानै लादो, खेबसेनो लिरनानै लादो, होमबानो जाबाय आरो स्रा। बेनिफ्राय जायखिजाया अनजिमा होनानै 9ल' जानांगौ, मोनथामजों 9ल' जानांगौ बेल'। दानिया बेनिफ्राय 11, 12, 13, 14, 15 बिलाइखौ पार्ट 3 आव मोनसिगोन, भिडिअ पार्ट 3 आव। दा लोगोफोरनो शेयार खालामनानै हो, बयबो मिथिनानै रोंनायनि थाखाय। मानो होनबा नोंसोरो आनजाद होनो नागिराखै, रोंनोसो नागिरदों। बयबो रोंथों, ओंखायनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। दा बेखिनि पार्ट 3 खौबो मोनगोन। आबहावानि फरासेन थांबाय, बिमा रावनि फरासे थांबाय। बेखौ नायनो दाबाव, डिसक्रिपसनाव लिंक दं, बिमाफोरनो खिन्थाना हो जाहाथे नागिरना होनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।